Dulu lagi ya, yang sini podo lila taku kora boro-boro di kaisa, hoda kora podo. Sing bisi burum no sini Bikram Jamatia no mutu khayoi sing boni Matia de bos hoi ting mani sini hado khani bagai jotto bororong no bos sing manai o khulumo tin sing jotto noro khayoi bibinno poltel pating neta rok samas sebi rok samaspoti rok jotto khayoi sing tini bono borom ro layo dos me বর্তমানে দিন অবদিন একটা সারা ত্রিপুরার একটা ইতিহাস কিন্তু সাইমানো তিনি जों বনি শিবা জবলি ओंखा অবনে বাগै जों जत्तनो खा खामजा जों खागाय दंग जोंनि समाजाव जों माटियार दे जायजे जों दिन चंगानि बागै जों चासाखाय दंग जों सालायनाय जाते 10 मे 10 मे no जों माटियार दे होननाय जों डिक्लार मा हांखाय बालायके हामनाय अबना वानसक दंग बनि बागै तिनि जों जत्तनो नरक जों जत्त पलटेल पार्टी बररनो जों दफानि बररनो जों मालाय दंग और कोनो पार्टी करे और जाति करे बके चिनि दफानि चिनि हानि बो सहितनाय बो थैनाय आबो जों खुलुमो तै बनि फ्लानो तै बनि परिवारनो गाहाम गुरुं दंत होनै आं विशेष भाबे आं बरबां सुरिनाय थांबाय आसा तामंगै थैमान कला खातिनि बिक्रम जमातिया बन पुइला चिनि हा सेलेगै जों साइमोनो हा न तै जतनो जों सेलेगै और आवारो आजरागो जों खोनाखा आंगा फोचराय आं खासिद्रब जों खोनाखा बर हानो सेलेगै चिनि जागानो माने तिरसा जागानो वादरे सेलु ओमहाय आगे बुं थांखा लैंड रेस्टोरेशन ओ आइनो तै बुस आबो चालुं थांखा के खेतनो सेलेगै हानो सेलेगै वानथाराव गय बो जबा नांगै एकदम जबा आंगै फेस टू फेस बो बुथार जाखा बन्दल तैबो बर कबां तंगो बासा खारियखा इदो बखाय वानथाराव बुथार जाखा बनि एक मत अमन कारण चिनि हान हामजागै दखन हामजागै हा सेलेगै थैनाय बन पुइला आबं जों बन मानेवो जों बन खुलुमो 10th May 2023 ओंखा चिनि मार्टर बिक्रम जमातिया थैमानि 10th May 1993 वो अब वो 50 years काफा बोले तो चिनि गोल्डन जुबली प्रोग्राम हाइते ने चिनि मा खायजाखा प्रोग्राम असर न जे 50 बोसोर होय तिनि बोथों ताइसे बारे रक ताइसे चिनि बखा ताइसे क्लोज हों रक जे अपतै चिनि हानि बागै थोइरिखा अब जों किप्रासाव प्रोफेसर तंगनो हाय आं हानि बागै थोइरिनाय हाय थाङै दैमाने बया अब हा सेकलाय फानि चिनि मेन आफुरो जों सेकलाय मानि हा सेकलाय मानिया चिनि बराव सेगै चिनि बनो ना थानि उ जोंनो उ बरक रक जे बरक चिनो बो खाय तंमानि अरो अधिकार खाय तंमानि बतेरंनि जों सेक थानि अब फर्स्ट त्रिपुराव चिनि किप्रासारनि बागै थैरिखा अबनो जों तिनि जरा 50 बोसोर जरा बनो पालन आई एम ग्रेटफुल
There are people are realizing today, every day, more that we have our martyrdom, and we remember till we survive, we live upon this earth. And I appeal to each and every individual, those who are aware about our value of land. Today we are here together with all leaders of community leaders of our tribes. So we come and honor the occasion. Thank you so much.